आं नैबे समाव दङ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बे नागालेण्ड बर्डार बे मोनसे जायगा बे मोनसे बर' गामियाव जों फैदों। बेवहाय जोङो बिरखां नार्जारिजों आरो आंजों दङ। बेनिफ्राय बेवहाय जोङो फैनाय खारना जाहैबाय नख'थ होनो बे जायगाखौ, जिहेतु बेवहाय बिरखां नार्जारि बिथांखौ बलखौ फुटबल बेयाव आन्डार 13 गेलेनाय होदों। बेखौ बेखेवनो थाखाय बिथांखौ लेंहरदों। मानोना बिथाङा गामिनिनो आंनि आरो जोंहा क्लासमेट सानैबो दुलाराय बर' फरायसा आफादाव मावो। बिथाङा सेन्ट्रेल मिरु एबसुनि पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि बेयाव दङ। न'आव दंफैयो बिथांखौ हांख्रायहरदों फुटबल खेलाखौ बेखेवनो थाखाय। दा बेवहाय जों सानैबो फैबाय। जों सानैखौ बिथांमोना रिसिभबो खालामबाय आरो बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां खनजय नार्जारि बिथां आरो नख'थ आनसलिकनि सिङाव थानो हानाय फारियै नख'थ गामि। दा बिनि उनाव जोङो बेवहाय थानाय बर'फोर बिथांमोनाबो मोजाङै मोसादों। दा बिनि उनाव जोङो मोनसे गामिजों हाबलांगोन, जि गामिखौ आङो नोंथांमोना नायगिरि बिथांमोना आं दिन्थिनो लुबैगोन। बे नख'थ होननाय जायगाया गलाघाटनि सिङावनो दङ, नाथाय नागालेण्ड बर्डार नागाफोरजों माने गलायगथाय दङ आरो मिक्स। जि नागानि हा बेवहाय बर'फ्राबो दङ। सिगां समावथ' नख'थ बे बर' थानाय जायगायाव नागाफ्रा टेक्सबो खाङोमोन, नाथाय आथिखालाव गोबां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे माहारियारि आफाद बर'नि थानायखाय माने हाला टेक्स खांनो। बिथांमोना बे सिनखौ नुलांगासिनो दं। बे सिना ओरैबायदि समायना, बे जाहैबाय नागाफोरनि गामि। प्लेनावनो दं, बियो प्लेन, हाजोआव गैया। जिहेतु माने नख'थसिम नांफैखायो बिथांमोननिया, आरो माखासे नागाफोरनि हाजोआबो बेवहाय दङ। बे नागाफोरनि माखासे हायाबो बेवहाय दङ। बेवहाय आयदारि जानायबो दङ, बर'फोर गोबां दङ। बिनिफ्राय आदिबासि हारिनि बिथांमोनाबो बेवहाय दङ। आयदारि माने नागानि हाखौ मावनानै जायो आरो, खिन्थु हायाथ' प्लेन। बेवहाय माखासे बर' गामिफोर बेयाव दङ, माखासे नागा गामियाव गोबां हाबनानै दं। बिथांमोना नायदो बेखौ, बिथांमोननि गामिनि माखासे थासारि जि नुथाय, डिसिप्लिनानो एसे आलादा बिथांमोना नुगासिनो दं। बेवहाय जोबोर समायना बिथांमोननि बे गामिया साजायनाय गोजा। गासैबो गामि गंसे माने जोङो बेवहाय गामि गंनैसो जोङो बारनानै थाङो। माने जोंथिं फैनाय लामा मोनसे रड, बे रडखौ जों बारस'नानै लामा थांनो जि डिसिप्लिना माने जोङो सोलोंनांगौ दं आरो। बिथांमोननि गामिनि किसुमान डेक'रेसन, जिबायदि थानाय जानाय, जिबायदि बिसोरनि लामानि जि नुथाय, गासैबो समायना गोजा। आरो बे समायना बिथांमोननि गामिखौ नुयोब्ला हयथ' जोंनि गोसोआ बिराद माने गोजोननाय नांगोन, बयबो गोजोननाय नांगोन आरो। गुबुन गुबुन सुबुंफ्रा बेवहाय फैयोब्ला जोंबो माने सोलोंनांगौ। गामिखौ जोङो बेबायदि गावबा गाव साजायनाय गोजा। बेखौ गामि गंसेनि साजायनायाव बे गावबा गाव न'खरानो माने लामायाव ओरैबायदि समायना खालामनानै लायो। बिबार गायो, सारि सारि गय गायनानै लायो, सुनै रं फुनो, बायदिसिना बिबार आरो बेबायदिनो बिथांमोननिफ्राय माने न'खरफ्रावनो गंफ्रोमबो माने बिबारनि बागान नुखागोन आरो, लामा सेर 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 सारि सारि गायनाय। आरो बिथांमोननि गिर्जा जिबायदि समायना, आरो बिनि फ्रन्ट साइडखौ नाय, जोबोर समायनाखा। माने सोमोनांनो गोनां जायो आरो बिथांमोननि बेबायदि गामि गंसेयानो बेबायदि डिसिप्लिन। जोंबो बिथांमोननिफ्राय सोलोंनांगौ। मानो होनबा जोङो गामिफोरखौ जों मडेल भिलेज होननानै बुङो, खिन्थु बिसोरनि फारफ्रोमबो बिथिङाव नायोबा मडेल भिलेजाव बिसोरनि गामिया मोनफ्रोम गामियानो गोग्लैजोबगोन नायोबा। जोंनियावथ' खिन्थु मडेल भिलेजा बेबायदि समायना नुवानो। मडेल भिलेजाव जास्ट माने लामायाल' एसे मोजां जागोन, बिनिफ्राय माखासे न'खर माखासे नुथायफोरखौथ' जों एसेबां बायदि समायना नुवा। फुल बागानजों नुवा, सारि सारिजों फुल नुवा। नोंथांमोना नायनानै निस्सय थारैनो माने मोजां मोनदों जानांगौ आंनि बे ब्लगखौ। बे जाहैबाय नागालेण्ड, बे नागालेण्ड गोलैयो। जिहेतु डिमापुराबो एसेबां गोजान नङा बे नख'थनिफ्राय। दा नों सानना नाय, बेहाय माने बर'फोर थायो आरो बे जायगायाव बर'फ्रा गोबां दं बेवहाय। आरो बेवहायनो जोङो फैदों। आनसलिक एबसुआ माने बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंफुंदों।
बेवहाय बिरखां नार्जारि बिथांखौ लिंहरदों ओमफ्राय आंबो फैबाय निउसबो बानायबाय आं एसे बेनिफ्राय बिथांमोननि माखासे गामि नुथायफोरखौ आं नायबाय आरो ओरैजाय जों फैनायाव आं माने थानो हायासै आरो समायना माखासे बे मिथिंगा बिथांमोननि बे नुथायखौ माने आं थानो हायैनि आङो बेयाव ब्लग बानायलांनो सानदों बेनिखायनो नोंथांमोनबो आं दिन्थिलांनो आरो बेजोंनो माखासे सोलोंलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो जोंनि बर' गामिफोरखौ बेबायदि समायना रमायना खालामनो जों साफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि बा गामि थागिबि बिथांमोना जों साननाया एसे मोजां आं बेखिनिखौनो फोरमायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा कमेन्ट खालाम जिहेथु आङो मोजां बेबायदि भिडिअ आं लानानै फैनो हायो बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाहैबाय बे गामिया माने बर' गामिनि खाथियावनो नांजाबना थानाय आरो बर' गामि खाथियावनो नांजाबहैनाय आरो बिथांमोना माने हा दङ प्लेन बे प्लेन गोजा बे हाखौ माने बर' मानसिफ्रा जोंनि हारिनि मानसिफ्रा माने आयदारि खेथि मावनानै जानानै दं आरो दा बेखिनिखौ आङो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो आसा खालामो उननि समाव नोंथांमोननिफ्राय मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै आं आसा खालामबाय लाइक आरो शेयारखौबो नोंथांमोनखौ आं खालामनो थाखाय आं खावलायबाय आरो बेखौनो फोरमायनानै नोंथांमोनखौ आं बिदाय लाथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि